खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय। दिनैनि थाम्बनेलखौ नुनानै नोंथांमोना मिथिखादौ जानो हागौ जे जोंनो फिननाय नांगौ आरो जोंनो फिननाय नांगौ बेखौनो दिनै पाहालगामाव जाबायदि जाथाय जालांदो बै जाथायाव गासैबो मिथिगौ। बै जायगायाव सानफ्रोमबो 5,000 निफ्राय 8,000 लागि सुबुंफोर बै जायगायाव बेरायनो थाङो, बे जायगायाव टुरिस्ट हिसाबै नायनो थाङो। नाथाय बै जायगायाव मानो सासेबो आर्मि गैयामोन, सासेबो BSF गैयामोन? जोंनो बिनि फिननाय नांगौ। जोंनो फिननाय नांगौ। दिनै नरेन्द्र मदि बिथाङा इमान गेदेर जाथाय जानायनि उनावबो बिथाङा दुबाइनि जि जात्रा बे जात्राखौ केन्सेल खालामनानै गिदिंनानै फैफिनो। जों सानदोंमोन बिथाङा हयथ' प्रेस कनफारेन्स खालामनानै सुबुंफोरखौ बुंगोन बा बै थैनाय बेयाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ श्रद्धांजलि होगोन होननानै। नाथाय बिथाङा फैनानै साननै सानथाम उनाव नितीश कुमारजों इलेक्शननि मिटिं गाहैयो। जों सानदोंमोन जे बिथाङा दुखुआव दोङो, बिथाङा बै थैनाय मानसिफोरखौ लानानै गोबां सिन्तायाव दोङो। नाथाय जोङो नुनो मोननाय बायदिबा बिथाङा बेफोरनि सायाव जेबो टेनसनानो गैया। जोंनो फिननाय नांगौ बेखौनो जे मानो सरकारा एसेबो दायित्व लायासै जे इमान गोबां बेयाव सुबुंफोरा बेरायनो थाङो, मानो सासेबो आर्मि पुलिस बेयाव दोनासै? दिनै बे कुवेसनखौ आंल' नङा, दिनै 7-8 बैसोनि सासे उन्दै गथ'आबो बे कुवेसनखौनो खालामबाय दङ जे इमान गोबां सुबुंफोर बेरायनायनि जायगायाव मानो सासेबो आर्मी पुलिस गैया? सरकार तो गई हुई है, मतलब इतना बड़ा आतंकवादी का हमला हुआ, उनके कुछ पता ही नहीं है। इधर पूरी नीचे पूरे आर्मी का बेस है, उन्हें पता ही नहीं है कुछ भी है। मतलब चाहता हूँ कि पहलगाम के ऊपर आर्मी रखो, 2-3 रखो पर रखो। अब कभी आप घूमने जाने का मन करेगा वहाँ जो हुआ आपके साथ? नहीं, बिल्कुल नहीं। नोंथांमोना मिथिगौ गोबां जोंनि इन्डियायाव जेसेबां मिनिस्टार, MLA, MP जायफोर दोङो गासैनिबो उन 10 खान 15 खान गारि गिदिंबाय थायो। सब जोंनि थाखानि जि टेक्स हरनाय बै टेक्सनि रांजों बिथांमोना बडिगार्ड लानानै गिदिंबाय थायो। नोंथांमोना मिथिगौ जे आम्बानिया जोंनि भारत हादरनि बयनिख्रुइ धोनि सुबुं, नाथाय बिनोबो जोंनिनो टेक्सनि फैसाजों, जोंनिनो टेक्सनि रांजों बिथांखौ बेसेबांबा हाई लेभेलनि सिकिउरिटि होना दोनो। आदानि मोनखो जाथे, गोबां गेदेर गेदेर एक्टर एक्ट्रेसफोरखौ जाथे। नाथाय जोङो जि गोरिब सुबुंफोर बा जेनेरेल सुबुंफोर, जोंनि थाखाय मा जेबो दायित्व गैया सरकारा? जोंनि थाखाय दायित्वआ मा? जों खालि टेक्स हरनांगौ आरो बिथांमोना बै थाखाजों एन्जय खालामथों, सेफटियाव थाथों आरो जोंनि थाखाय जेबो गैया। मानो? जोंनो बिनि फिननाय नांगौ। पुलवामा एटेकआव मास 3-4 सिगांनिफ्रायनो इन्टेलिजेन्सआ जनायदोंमोन जे जोंनि भारत हादराव गेदेर मोनसे एटाकनि प्लानिं जाबाय दं। थेवबो बै सरकारा जेबो सिनसियारिटि खोन्थियासै। जोंनो बिनि फिननाय नांगौ। मानो? बै जोंनि आर्मिफोरनि जाय लिडार अफिसार बिथाङा मास 2-3 सिगांनिफ्रायनो बुंहरदोंमोन अमित शाह बिथांखौ जे इमान गोबां आर्मिफोरखौ खनसेदोनो लामाथिं लांनाया सेफ जानाय नङा, बिथांमोननो हेलिकप्टारनि बेबस्था खालामना हो। नाथाय बै एप्लिकेशना बै अमित शाहनि अफिसावनो सेवनानै थांनायसै। थेवबो बिथां अमित शाहया एसेबो बे बाथ्राखौ गुरुत्व होआसै आरो बिनि थाखायनो जिउ गोमानो गोनां जायो गोबां सुबुंफोरानो। जोंनो बैनि फिननाय नांगौ। मानो? दिनै जोङो गोबां रोखोमनि टेक्स होयो आरो किसुमान ओरैबायदि बेसाद दोङो जाय बेसादफोराव आसलते टेक्सखौनो लाथ'वा, थेवबो जोङो टेक्सखौ होयो। आरो नोंथांमोना बे भिडिअ नायबा मिथिगोन जोङो फिसा फिसा किसुमान ओरैबायदि बुस्थुआव टेक्स होयो जायखौ जोङो जेब्लाबो सानना मोना बा जोङो जेब्लाबो भाबिस'आ।
बच्चे की आंखें खुलने से पहले जो उसको वैक्सीन लगती है उस पर 5% जीएसटी लगता है, बेबी केयर के आइटम्स पे 5% जीएसटी लगता है, बचपन में बेबी फूड जो खरीदा जाता है उस पर 12 से 18% जीएसटी, जो खिलौने बच्चे को दिए जाते हैं उन खिलौनों पर भी 12% जीएसटी लिया जाता है, जब मुंडन होता है उस हेयर कट की सर्विसेज पर भी 18% जीएसटी, नामकरण की बर्थडे पार्टी जो की जाती है उस पर भी 18% जीएसटी सरकार वसूलती है, स्कूल जाने पर यूनिफॉर्म से लेकर जूतों, स्कूल बैग, लंच बॉक्स सब पर जीएसटी लगता है, पहली साइकिल जो बच्चा खरीदता है उस पर भी 12% जीएसटी देना पड़ता है, स्मार्टफोन पर जीएसटी लगता है, ब्रॉडबैंड इंटरनेट का कनेक्शन लेता है उस पर जीएसटी लगता है, और पॉपकॉर्न पर भी जीएसटी अब लगने लग गया है, व्हीकल इंश्योरेंस पर जीएसटी लिया जाता है, और उसके बाद रजिस्ट्रेशन टैक्स और रोड टैक्स के नाम पर भी पैसा लिया जाता है। जब पहली बार पगार मिलती है, वेतन मिलता है, वो माता पिता को बाहर खाने पे ले जाता है, उस खाने के बिल पर भी सरकार जीएसटी वसूलती है, हेल्थ इंश्योरेंस और लाइफ इंश्योरेंस प्रीमियम्स पर भी सरकार आपसे जीएसटी लेती है। फिर इंसान शादी करता है, इस बीच बैंक्वेट हॉल की बुकिंग पे टैक्स भरता है, शामियाना खाना केटरिंग सर्विसेज लेता है उस पर जीएसटी भरता है, वेडिंग इनविटेशन से लेकर ब्राइडल मेकअप से लेकर हनीमून के ट्रैवल तक हर चीज पर सरकार आपसे जीएसटी वसूलती है। बूढ़ा हो जाता है, दवाई इलाज की जरूरत पड़ती है तो हेल्थ केयर बिल पर, दवाइयों पर आपसे जीएसटी लिया जाता है। जब कोई इंसान मरता है तो उसके अंतिम संस्कार में देसी घी, चंदनवुड, नारियल, इत्तर जैसा सामान इस्तेमाल होता है, उस पर भी जीएसटी लगता है। गोदो कांग्रेस सरकार थानायनि समाव नरेंद्र मोदी बिथाङा होख्राव होख्राव बुंदोंमोन माहेगाव जे गासैबो सरकारनि जि दायित्व, नोंथांमोननि बर्डारा नोंथांमोननि, आर्मिया नोंथांमोननि, पावारा नोंथांमोननि, अब्ला माबोरै बे आतंकवादिफोरा पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव हाबफैयो, बिसोरनो गावग्रा सिलाइफोरखौ सोर होयो, बेफोरबायदि गेदेर गेदेर कुइसन खालामदोंमोन। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गोसोआव गैयाबा नायनानै। प्रधानमंत्री जी, आप मुझे बताइए, सीमाएं आपके हाथ में है, कोस्टल सिक्योरिटी आपके हाथ में है, बीएसएफ सेना सब आपके हाथ में है, नेवी आपके हाथ में है, ये विदेश से घुसपैठिए कैसे घुस जाते हैं, आतंकवादी विदेशों से यहाँ कैसे घुस जाते हैं, आप जवाब दीजिए, व्यवस्था आपके पास है। नाथाय दिनै बेफोर गासैबो अबेयाव थांखो, जोंनो बिनि फिननाय नांगौ। नोंथाङा बुंलांनाय बाथ्राफोरखौ दिनै मानो मावनो हायासै, दिनै मानो खोन्थिनो हायासै जे नोंथाङाबो 56 इन्चनि बिखानो मानो खोन्थिनो हायासै। नोंथाङाथ' लेक्सार होयोमोन, आंहा 56 इन्चनि माने बिखा, आं रावखौबो गिया। दिनै मानो गिनानै नोंथाङा सिरि सिरि दोङो, दिनै मानो पाकिस्तानखौ जेबो एन्सार होनो हायाखै। जायखिजाया बेफोर गोबां कुवेसन दोङो आरो बै कुवेसनफोरा आसलते नंगौना नङा नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव जनायहरबानो जाबाय। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना बेफोरबायदि भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गोजोन्थों।